खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय। गोबाव समनि उनाव दिनै नोंथांमोनजों दसे रायज्लायनो सम मोनदों आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मानोना जोबोद गोनांथि मोनसे बाथ्रा लानानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोंनि जि नर्थ इस्टनि सुबुंफोरा मानोदि एफा इनोसेंट, मानो एफा जायजोंबो थगायजायो, जायजोंबो बेफोरबायदि थगायजानानै निजेनि इमान खस्थ' मावनानै जि एसे रां जमा खालामनायखौ गुबुनजों थगायजानानै लाना खारजायो। आरो नोंथांमोना गासैबो मिथिगौ YBY आ जोंनि आसामाव माबोरै गोबां सुबुंफोरा गोबां रां मोनदो, गोबां सुबुंफोरानो गारि गुरा लादो आरो बेखौनो नुनानै बिनि उनाव जि उनाव जइन जानाय सुबुंफोरा माबोरै बिसोरनि इमान खस्थ'नि फैसा, इमान गोरिब जोंनि आसामा, जेराव खामानि दामानि गैया, कुनु कम्पानि मोजां गैया, जेराव मावनानै मासाव 15,000 20,000 खामायनो, थेवबो निजेनि इमान अमा फाननाय बा माइ फाननाय रांफोरखौ जमा दोनै बिनि उनाव जोंखौ ओरैबायदि बुरबक बानायो, जेराव जोङो आसा खालामो जे बिसोरो बिदिनो YBY आव फैसा डिपजिट खालामनानै इमान गोबां रां मोनदो। बेखौ नुनानै जोंनि जि गोरिब सुबुंफोरा बे YBY आव इनभेस्ट खालामदोंमोन, बेखौ माबोरै बिसोरो लानानै खारबाय। साननैसो सिगां आंनावबो बिदिनो सासे मानसि फैदोंमोन, गावनि सोरबा रिलेसननि मानसिया खोन्थाहरदोंमोन। आं नोंथांमोना मिथिगौ आं तामिलनाडुआव थायो आरो आं खबरफोरखौ लाबाय थायो, नुबाय थायो मबाइलाव। आरो बिदिनो सासे हिन्जाव मानसि फैनानै आंखौबो बिदिनो YBY आव गावनि रांखौ 10,000 डिपजिट खालामनो खोन्थादोंमोन। आरो आं बै समावनो बिखौ ना खालामदोंमोन जे बेफोरबायदिया मोजां नङा, बेफोरबायदि एप्सआ कुनु गेरेन्टि गैया मब्ला बेफोरो खारलांगोन। थेवबो बिथाङा जबरदस्ति गावनि एकाउन्टनिफ्राय 10,000 रां बै YBY आव सोनानै गावसानि जि रिलेसननि बाथ्रा मथै बियो सोनायसै। उनाव मा जानाय मिथिया, नाथाय साननै उनाव आङो मिथिनो मोनो दे YBY निफ्राय जि उइथड्रयेल प्रसेस, जि रांखौ जाबायदि एकाउन्टाव उइथड्र खालामोमोन, बै उइथड्रयेल प्रसेसा बन्द जालांबाय। दा आरो गोदानै खोनाबाय दोङो जे 6,000 रां होनानै 6,000 रांखौ डिपजिट खालामनानै जुदि KYC खालामोबाथाय नोंथांनि जि रां दं गासैखौबो मोनफिनगोन होननानै खोनानो मोनो। नाथाय बेबो रियेल नङा। गोबां आं खोनानो मोनदों जे जायफोरा बिदि KYC खालामदों, सासे हिन्जाव मानसिनि भइस रेकर्डिं खोनानो मोनदों। बिथाङा 14 लाख बै YBY निफ्राय उइथड्र खालामदोंमोन सिगां, गोबां रां बिथाङा मोनदोंमोन। नाथाय बै 6,000 होनानै बिथाङा 14 लाख मोनदो, जिहेतु बिथाङा 6,000 होनायाव बिथाङा जेबो खहा जाया। बेखौ साननानै बिथाङा 6,000 रां होनानै KYC खालामो आरो बिनि KYC खालामनाय लोगो लोगो बिनि जि एकाउन्टाव रां दंमोन गासैबो खालि जाजोबदों होननानै खोनानो मोनो। आरो थिग बिदिनो गोबां मानसि, सासे सेंग्रा गथ' जायनि बिफाया पेन्सननि रां मोननाय, बिनि एकाउन्टाव दंमोन आरो बै एकाउन्टजों बियो KYC खालामो आरो KYC खालामनाय लोगो लोगो बिनि गासै रांखौबो बिसोरो उइथड्र खालामनो लाना थाङो। गतिके बेफोरबायदि एप्सनि सायाव बारा फोथायनाङा नोंथांमोन। बेफोरो फार्स्टआव रां हरा नङा। आरो जोंनि सुबुंनि मोनसे नियम दोङो माबायदि, जे फार्स्टआव जाहोबासो, फ्रिनि जेब्ला जाहोगोन ना, अब्ला गोबां मानसिफोरानो बिदिनो फैनानै बे एप्सआव जइन जायो। आरो जानायनि उनाव जेब्ला बिसोरो जेसेबां खरसा खालामदो बिनिख्रुइ बुहुद गुनै गोबां जाहैबाथाय बै एप्सआ गोमालाङो। आरो बियो खनसे खननैल' नङा, नोंथांमोना गोबां नुनो मोनो। जोंनि जि जायखौ जोङो आइडियल होनना मानिना लायो, अजय देवगान, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, बिथांमोनखौ नाय माबोरै बिथांमोना एड्स खालामो जे जुवा गेले, माबोरै बिथांमोना एड्स खालामो जे नोंथांमोना बिमल जा, माबोरै बिथांमोना एड्स खालामो जे नोंथांमोना जुमाय सेरेब लों।
नाथाय बिथांमोननि फिसालाफोरनो मब्लाबा बिथांमोना बिदि जुमाय सेरेब जासियो नामा जोंखौ जाबायदि इमान इनोसेन्ट मोननानै जोंखौ बुरबक बानायो बिथांमोना जायखौ जोङो निजेनि आइडल मानिना लायो जायखौ जोङो गथ'फोरखौ फोरोङो जे लेखा फरा गोरों जा बैसोर बायदि जा नाथाय बिथांमोना मा सिखायो जोंखौ दुनियानि आजिखालि क्रिकेटआ ओरैबायदि फेमास ओरैबायदि माने जेब्लानो मेट्स जायो अब्लानो जोङो क्रिकेटखौ माने नायनो जथारो मबाइलावनो जाथो बा टिभियावनो जाथो नाथाय बै क्रिकेट गेलेग्राफोरा मा खोन्थियो जोंखौ ड्रीम 11आव जुवा गेलेनो थिनो बिथांमोना किंफिशार बियारनि एडभार्टाइज खालामो गतिके नाय बिथांमोना मा थाखानि अभाब नामा बिथांमोना थाखा गैया नामा एमान गोरिब बिथांमोना जे एमान माने जोंनि इनोसेन्ट पाब्लिकफोरखौ बेफोरबायदि गाज्रि हुदा खालामहोनो बिथांमोना सोलोंहोयो एड्स खालामो जे एड्स माने नोंथांमोना मिथिगो जायखौ नों आंल' नुवाखै गासै जोंनि इन्डियानि जेसां ससियेल मिडिया दोङो गासै नोंथांमोना जेसेबां फेसबुक इउज खालामग्रा मानसि दोङो गासै फेसबुकआवनो जाय दिहुनदो बेयावनो ड्रीम 11नि बेफोरबायदि एड्स फैयो जेराव अजय देवगाना बिमल जानो थाखाय एड्स खालामो अक्षय कुमारा बिमल जानो थाखाय एड्स खालामो अमिताभ बच्चन बायदि इमान गेदेर सासे एक्टर बेफोरबायदि एक्टरा कमला पसन जानो थाखाय एड्स खालामो गतिके बेफोरबायदि जोङो मा शिक्षा लाबाय दोङो मा जोङो इडुकेसन लाबाय दोङो जोङो इडुकेसनखौ लायो जाहाथे जोङो निजेनि सायाव फोथायनाय थायो जोङो निजेनि सायाव माने निजेनि आथिङाव निजेनि गसंनो हानाय बायदि मोनसे जोंनि इडुकेसनखौ लायो नाथाय जोंनि इडुकेसना अबे लामाखै थांदो किसुमान फ्रड कम्पानि किसुमान फ्रड एप्सआ फैनानै जोंनि थाखाखौ इमान खस्थ'नि थाखाखौ इमान गोरिबफोरनि माने गावनि जि खाफालनि गोलोमदै हुगार खस्थ' मावनाय रांखौ बिसोरो लुथिना लाङो आरो बांसिन जोंनि नर्थ इस्टआव बेफोरबायदि जाथाया बांसिन जायो मानोना जोंनि नर्थ इस्टआव खामानि दामानि खम मानसिफोरा इनोसेन्ट खोब थाबैनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फोथायनानै लायो आरो बेफोरावनो माने हाबसोमलाबायो जाहाथे गरनैसे जनानै मोननाय आरो बिनि थाखायनो बिदिनो थगायजाबाय थायो आङो नोंथांमोनखौ मोनसेल' बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों जोङो एक्चुअलि खनसे थगायजानानै शिक्षा मोननाया जाबाय गियानि मानसिनि माने सिनायथि खनसेल' बेफोरबायदि थगायजानानै जुदि नोंथाङा बैनिफ्राय नलेज लादोबा जे बेफोरबायदिया मोजां नङा बेयो माने गियानि मानसिनि सिनायथि नाथाय गले गले नोंथांखौ बेफोरबायदिनो थगायलांबाय थाबा आरो नोंथाङाबो बेफोरबायदिनो थगायजाबाय थाबा बे जाबाय बिराद गेदेर बुरबकनि खामानि गतिके नोंथांमोना थ' बुरबक नङा आं नोंथांमोनखौ मिथिगो नोंथांमोना खोब माने मिथिनाय मानसि गोरों मानसि गतिके बेफोरबायदि खामानिखौ दा माव आरो जायफोरा गोरों गोरा बेफोरबायदि एप्सफोरखौ फार्स्टआव मोनग्रोयो नोंथांमोना जाहाथे नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट बेफोरबायदि गरिब मानसिफोरखौ बुथारनायनि किसुमान माने नोंथाङा जासि जे बे एप्सआव जइन जा बे माबायाव जइन जा बेफोरबायदिफोरखौ खामानिखौ बाद हो नोंथांमोन गोबां खामायगोन जिन्दगि भर खामायगोन नाथाय थांनो गोनाङाव बै लान्थि जानानैनो जोङो थांनांगोन थाइसेबो रां नोंथाङा लांफानो मोना गतिके जि रां खामायो थाइसे थाइनै बेखौ मोजाङै खामाय रावनिबो थगायना जानो दा नाजा मोजाङै खामाय मोजाङै जा बिथांमोनाबो गरिब मानसि गरिबफोराबो खोब खस्थ'यै जि एसे एला रां जमायनो हादों बेजोंनो बिसोरबो रंजा खुसि संसारखौ जालांथों गतिके बिथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना बिदि थगाया बेनो आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोननि सायाव बाखि जेबो गैया दा मा बुंनो एप्सआ माने ओरैबायदि बुंबाय दोङो जोंथ' नोंसोरनि न'आव थांनानै नोंसोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय फैसाखौ जबरदस्ति जों लानानै फैयाखै नोंसोरो फैसा मोननो लुगैनानै नोंसोरसो हाबदों नोंसोरसो डिपजिट खालामदों आं नोंसोरनिफ्राय सेनानै फैसाखौ लाबाखै नोंसोर निजे इसायै डिपजिट खालामदों आरो बै थाखाखौसो लानानै खारदों गतिके सोरखौ मा होननो सोरखौ बेफोरबायदि खोथायाव माने रावखौबो केसबो होजाया ओरैबायदि जायो मानोना बिथांमोना जबरदस्तिथ' नोंथांनि रांखौ लाङाखैना बिथांमोना रांखौ लांनो हादों मानोना नोंथाङा निजेनो डिपजिट खालामदों बै एप्सआव
जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम नोंथांमोननि लोगोफोरजों शेयार खालामलाय जाहाथे बिथांमोनाबो साबधान जायो बेफोरबायदि डिजिटेल एप्सनिफ्राय आरो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोजोन्थों।